Ikan hagrama महिलानि गुन्दा इया ठका रिस्पेक्ट करिबो पारे इ गाली गालास करिबो पारे मोजां मोनबाय बिराद मोजां मोनबाय दा बे हानि फाथा मोननानै जोङो बिराद मोजां मोनबाय आरो रोजा रोजा सारखौ जोंनि गोसोनि अननाय आरो मोजां मोननाय सारनि सारखौ बिराद मोजां मोनबाय आरो जोङो गोसोआवहाय दा बिनि थाखायनो फैगोन आरो बांसिन थानो हागौ सारा बेबायदि मावलांनो हायो आरो नाजादोंमोन नाजानाया दा रावबो माबा खालायाखिसै दा जोङो नै बे सरखाराव मोनबाय आरो बिनि थाखायनो सारनिसिम रोजा रोजा साबायखर हरनाय जाबाय निर्माण बेफोरबायदि लादों नामा रास्ता नहुवार कारणे बहुत दूरले जाबो लासिनो मोननो जे रास्ताखौ अति गुरुत्वपूर्ण आरो এই রাস্তাটো নির্মাণ করা बिदियावथ' एसे एनैया खस्थ' जाखायो मुख्यमंत्री दामोरिया थेवबो जों मोनबाय दा जों मोजां मोनबाय आरो बेखौ मोननानै मुख्यमंत्री दामोरिया निश्चय এই রাস্তাটো নির্মাণ কৰিব আৰু মই আপোনালোকক কথা দিছো मुख्यमंत्री दामोरिया লগত কথা পাতাৰ পিছত মই তেখেতক অনুৰোধ কৰিম जोबथायाव आङो बे आंनि अननाय मोजां मोननाय जासि हरबाय सार मोनो बिराद मोजां मोनदों बुंस'नो हाया आरो ओरैबायदि मोजां मोनबाय जाहाथे जोंहाबो थांनानै थानांगौ मा नङाबाथ' मानसिया थांनानै थानो हायाना बिनि थाखायनो बिराद जोबथा मोजां मोनबाय आं बेखौ होननानै